19 আমতলী গোলাঘাটে কনস্টিটুয়েন্সি বিজেপি नि कैंडिडेट कनुराज देब्रमानो लगिहतनै दयालपारा जरजला स्कुल थंग नखलाव खलाइजाका कायसा लुकुथुम बान्दा बान्दानि पुला बुखांनो खलाइजाका कायसा रेली आसानि लरि दयालपारा आमसानि सिमि जरजला स्कुल थंग नखलाव फायै मथाकजाका अबन्यागुलो खलाइजाका लुकुथुम पान्दा पान्दाव मानजाका एमएलए तफजल हुसैन बीजेपी सिबाहिजला डिस्ट्रिक्ट साउथ प्रेसिडेंट उत्तम दास गरंग भूमिक राजेश देब्रमा आकर्षण उन्नति दङ डेभलप दङ आजागाना फायनाय आंगन खालि कयबो आंगन आमतली गोलाघाटनि लैनाय जे आंगन कैंडिडेट का प्रार्थीका नरनि बुं गायो नरं आंगन बुं जदि रियागो जयजुक्त खायनायके नंनि बागे जे कोनो आनि लामा पुरुजा 24 घन्टा जानाय जे कोनो आनि थानि जे कोनो अभियोग जे कोनो समस्याखौ नरं फायमरो आं समस्या समाधान खालायनाय बक्सनगरनि मुस्राबनि कक्थुम चिनि खरां।